BPF नि सा 46 सोद्रोमाफ्रा UPPL दोलाव जइन। BPF निफ्राय UPPL दोलाव हाबफैनाय सोद्रोमाफोरनि बिबुंथि। जइन जानायनि गुबै थांखियानो हालामाव गोजोन आरो खौसेथि जौगाथायनि खामानि मावनाय। 46 जन BPF निफ्राय UPPL आव जइन जाबाय। जइन जानायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोंनि हालामाव जोंनि देबरगाव समस्थियाव गोजोन आरो खौसेथि आरो लोगोसे जौगाथाय हाबाखौ मावलांनो थांखि लानानै BPF निफ्राय UPPL आव फैबावनो गोनां गोबां दंबावो। फैबावनो गोनाङा गोबां दङ। नैथि स्टेपआव बिसोरखौ जइन जाहोनो थांखि लानाय जागोन। गोबां फैबावनो गोनां दं, जों बेखौ सेकेन्ड स्टेप जोङो थांखि लानाय जादों। फैगौ 2025 मायथाइयावनो BTC बिसायख'थिया जानो थांगासिनो। MP नि बिसायख'थियाव ND नि जथायनायाव BTR नि माखासे लकसभा बियाबाव MP नि मासिखौ आवग्रिनो हाबाय। नाथाय नैबे समा गावनि ओनसोलनि बिसायख'थि, जाय बिसायख'थिया खौसेथिनि इसाराखौ दिन्थिहरो आरो बे खौसेथिनि हारिनि साफ्रोमबो सरासनस्रा सुबुंफ्रानो अरायबो खौसेथिखौ हास्थायो। आथिखाल BTR सरकारनि थासारिजों गोरोबनो नाजानानै दिनै क'क्राझार जिल्ला देबरगाव BTC बियाबनि सा 46 BPF नि ब्लक आरो प्राइमारि थाखोनि बिबानगिरिफ्रा UPPL दोलोआव जगदान जाफैदों। दिनै मोनसे जर'खा जयनिं हाबाफारिनि गेजेरजों हल्टुगाव प्राइमारि BPF नि बोसोनगिरि मिन्टुराज बसुमतारी, हल्टुगाव प्राइमारि BPF नि गाहाय नेहाथारि दोमै बसुमतारी, हल्टुगाव प्राइमारि लाइमोन BPF नि आफादगिरि प्रदीप बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन प्राइमारि BPF नि सा 46 बिबानगिरिफ्रा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। दिनै जोङो टटेल 46 जन BPF निफ्राय UPPL आव जइन जाबाय। जोंनि जइन जानायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोंनि हालामाव जोंनि देबरगाव समस्थियाव गोजोन आरो खौसेथि आरो लोगोसे जौगाथाय हाबाखौ मावलांनो थांखि लानानै प्रमद सारनि दैदेननाय सरकार UPPL जों सापर्ट होनो जों फैनाय जाबाय। बिथांमोना जेन'बा 17 बोसोर सरकार सालायदोंबाबो देबरगाव समस्थिनि गेजेरावनो माखासेखौ मावफुंदों, खिन्थु जोंनि साहा ओनसोलखौ बिसोरो नेग्लेक्टेड एरिया हिसाबै गोदोनिफ्रायनो खालामबोदों। दिनैसिमबो अबेबा जायगायाव अन्थाइ थरसे बाला थरसे गोग्लैयो, बहुद जायगा दङ। बेफोरखौनो जोङो नोजोर होनानै बिथांजों जानाय नंला साननानै जोङो दिनै बयबो खौसे जानानै सोलायनाय लाबोनो थाखाय बे थांखिखौ लानाय जाबाय। मोनबेसेसो प्राइमारिनिफ्राय जइन जादों? मथा मथि जोङो बेयाव मोनबा प्राइमारि दङ। आङो हल्टुगाव प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि। गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि बे जोंनि जयनिं हाबाफारिखौ फोसावनो लानाय मानाव गेदेर बड'लेण्ड खौरांगिरि बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोबाय। दा जोंनि दिनैनि बे फोसावनायनि थांखियानो जाबाय, गुबै थांखियानो जाहैबाय जोङो आप टु सरलपारा प्राइमारि BPF निफ्राय आराम्भ लानानै बिसमुरि प्राइमारि, हल्टुगाव प्राइमारि BPF, कालुगाव सुबाइजार प्राइमारि BPF आरो देबरगाव प्राइमारि BPF निफ्राय गासै जोङो 46 जन माने जोङो वार्कारफोरखौ लानानै जोङो दिनै दानि सोलिबाय थानाय UPPL गभर्नमेन्टखौ दैदेननाय मानाव गेदेर चिफ सार बिथांनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै जोङो UPPL आव BPF निफ्राय जोङो जइन जाफैबाय। आरो जोङो आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो UPPL आवनो गासैबो जोङो स्ट्रंलि जगदान खालामनानै जोङो हाबाफारिखौ मावलांगोन आरो जाफुंसार देरहासार खालामहोगोन जोंनि बे देबरगाव समस्थिखौ। लोगोसे आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि गासैबो कर्मकर्ता बिथांमोनखौ जाहाथे बयबो खौसेथियै गोसो मोदोम जिउ होनानै दिनैनिफ्रायनो जोङो माने स्ट्रंलि जोङो बाहागो लानानै जोङो मावलांनो थाखाय थांखि लानाय जाबाय। आरो जाहाथे सरकारा जाहाथे
रायजो राजानि अभाब अभियोग जौगाखां हाबाफारिफोरखौ जाहाथे मोजाङै मोजां मावफुंलांनानै होयो बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय आसा फारिनायजों लोगोसे आं एसेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। जोङो रोखायै बुंनो हायो बिथांनि समस्थियाव निफ्राय जों फैदों देबरगाव समस्थिनिफ्राय दा बिथांमोनहा सिस्टेमेटिक जौगाखां हाबाफारिखौ दिनै रायजो राजानि मोजां रोखोम मावफुंनानै होयैनि थाखाय जोङो दुखु मोननानै जोङो फैनाय जादों। एसेनोसै। फैबावनो गोनाङा गोबां दङ दा माखासे गोबां फैबावनो गोनां दं जों बेखौ सेकेन्ड स्टेप जोङो थांखि लानाय जादों।